Ini jorao ke cerai rok kelai joto bini dress rok kisi ngai thango tai t-shirt rok bo thang phai nane bagai belai kheno jeng gelo kelai honai amchaini lukurok saka tabuk orono sumung asajak saboni ba dosi ingkha saboni ba chaya angkha borokni kaisa sumung asajak jeng oya sikong sabai boduwe borokno montri snami rohormani ulobo borok jengno saknaya ngai tongo tabuk borok wansuk lai paikha baskangni election ni jarao jeng o para amsaini asuk family kwbangma tai voters kwbangma jeng vote boycott phano khlainani bagui borok raji tongo tai borok wansuk se paijak hanai jeng buko khoroksani bisingtei khanai khe paikha tumuno o koyekdini bisingo lahar snamjak yangke lahar kotono bo kasunani hinai borok sai khana rakha asuk सरकार फायो सरकार थांगो जों बड'रै सिमि एमएलए मिनिस्टार चारि रहरो तबो सिनो लामानो नायखलै नायफिनाय केरै बसक जों वातै जराखै हिमनानै लामान बाय कष्ट नाङै दंखा सराय खना स्कुल दंबाय अर स्कुल बो उंगिया हन्ते नों खना 70-80 बोसोर खना स्कुल जे सराय खासिद्राम सिमो पारान नुगो फेमानि सिनो पारा ता फान डेभलप मायाखो आसो कष्ट का चलै दङ सिनो रक्तिया सरापारानि बररक लामा हामेनि बागै आसोखौ कष्ट ओमफ्राय ताइबो मा कबो सिनि जों बुट पाइ रखै फानो बर मन्त्रि एमएलए चाइ तङै फानो जों नायकल फाया जों अनेक जागा नों जों को कागजनो खिलायनाय खाव लामानि बागै दाबि दावा खायनायखा ता फान सिनि कागजनो बर एक्सेप्ट खाया दा जों साइमेया जों बेलेखा दुखु नांखा सिन्तिप्रा सा कपालबा जों ताइ पाउटक जागिया दा आंखा जों मिनिस्टार एमएलए सिनि या सिकं सबै ब्लंनो बुदि रहरो जोंनो बा सिनिलिया दा आंखा बर हा बुट माना फ्लो सिमि इलेक्सन बस कां खेब सिमि बर फायो जोंनो बुट सा सान फायो हंगा जों रै रो ब्लंनो बुट जोंनि कपालबा तो पाउटक जाथों जों दिनै ग्राम ओनसोल रामको पारा बिसिनि लामा तबो गाहाम जों डेभलप खायबुं जों खायबुं जों रै नाय ब्लंनो बुट जोंनो ब्लक सिनिया खायखां ओलखे हंगा एफोरे खायसिनि याव सराय र स्कुल थाना पुरखौ वातै पान्तै पुरखौ बस कष्ट स्कुल सिमिया को पारानि जे जत लामा तं साथै सिनियाव लामा रक्तियान पारा थांमान बाजार थांमा चपनवा थांमा मान्दै थांमा तं अ लामा तं साबानि सिं अ जत आप डाउन जों खालायमा दङ हे कोनफोरखौ यांतै जों हिमाया तैकले गारि गुरा पारं माया यासको जरा तै हिमा हिमा ता वातै क्रिम बासियाव तै किसारानि खुंगो गसर अनेक प्रब्लेम क्लाइ तं खासिनो रक्तिया सरानि पारानि बर हंगासों जुदि सिनियाव ताब जों जे मेडिया बायनि बिसिंतै जों खबर सिनो खरांनो जों लामा दे दाबि दावाखैमोन सारि रहरै ता फानसिनि मुगम हाफां रक नाया हंगाके जों बांगायखौ समफंनगन जों लामा कदर लाहारो खमखरै जों आन्दोलन चलिनाय सिनार रक्तियाव 300 फेमिलि रक दङानो इंगे बुटार इंगे 2000 नि ऊपर रक दङ सिनार इंगे जों जुदि जों लामा गाहाम खायरि मायाखा जों बुट सुर लायनि याने जों आसु लायसिनाय नि वानसु लायका जों खावा मासं लायका खावा आमति हिनाय इंगे आबनो जों लामा सिमि तारातारि जों लामा गाहाम केरै रुथों जों लामा गाहाम सुसुका हामबाय आन को सुसरखौ नोंखा bo block khobja dong सिनाबो मानदाय ब्लक पन्चायत के बिगदास पन्चायत आसो न हामबाय तामनि हेके जों सराय फांसनि नुगै फेमानि अ लामा रंनो ताइसा उन्नति दा अंना हनि नाय माने अंगिया जों जागा कागज खिलायका अ लामानि बागै जों सिनाबो पिस रास्ता जों खलायनानि बागै थाङै नायका हिमि नायका कदा खलायनो माने अंगिया गांके जों तिनि अबाहाय खलायै जों नखलायनानि नांखा वातै फायखां के ब्लाइखाना कष्ट yang sini स्कुल लक दङ गोबां मानो लामा रक ब्लाइखाना हामिया ओंके आबनि बागै जों तिनि अबाहाय खलायै सिनि सिपिएम सरकार फायखा 25 बोसोर जाखा ता बीजेपी सरकार बो 5 बोसोर हाय चाइ दङ ओंके जों बरंनो बो साइनायखा जे सरकार फायो बरंनो साइनायखा जों सिनि लामानि बागै किसा खलायदिनि साका बरक खलाय चरैया सिनि लामानो ओंके जों ब्लाइखाना खादुखौ नांगौ अ लामानि बागै सिनि लामा रंनो हंगा हंके जों बयहिंके परिष्कार खायसे तनो फारै सिबिसे लामा रंनो कतनो जों हंगांके यांतै गारि गुरा थांगांके बुकं मथो बेसे मानाम हनेसे मा अंगो अ लामा रंनो अवस्था नरक जतनो नायतं दि नुगानो नरक अ लामानि अवस्था रंनो जों बलायखनो खादुखौ नांजाक सिनि अ लामानि बागै हंगा जों नायो सिनि अ लामानो जों पिस रास्ता खायनानि बागै जों लामा गाहाम खलायै रनानि ओंथों तारातारि खलायै ताइ रिया हंके
taratari osini lama na khlai liya hangke sing andolon sing lama kotor thangnai la sing kasu thani thangnai sing o lama na nayo sini dabi jona lama ka hampe khlai dothong sing o jaga o blai khana srai srai ke himnani musungkha sini o lama rok sing blai khana kosto tongo o lama ni tei hasungna hambai